हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै जा अखा बोथोर ना दा पुरि आरो घुगुनि संनो नागिरदों पुरिथ' नङा सरि रुटि नागासिनो दं नैबे एसे थाव होबाय आरो थाव होयिबो दङ ओरैजाय नैबे गोरान ओमफ्राय आङो दा सारायाबो दुंबाय नै माबाखौ मटर नङा बियो काबुलिया बुटसो बेखौ बानायसै आं गुगुरु बानायनो नागिरदों नायलांनो बिदिब्ला रेडिखा नै सामब्राम ओरै बानलु माखासे देखाबाय खोमसि दासो दुंदों सारायानो अखायानो खोमसि जायो मैफ्राय दा मोनानि जासिगोन बेयो मा गेलेदों नै अखा हाबावबायसो आरोबाव माथो गेलेदो खोमसि खोमसि अखा बोथोर खोमसि खोमसि दासो दुंदों थाव आंना सारायाबो दुंबाय बिदिब्ला आं हरनोसै आसि जालायबाय सरि अखा बोथोरनिफ्राय मा जानो मा मानो लुबैयो नालाय ओंखामबो उखैखादों बेखौनो बानायस्लाबनानै जानोसै एबारना होनसै संख्रि आसिनि जानायनि सरि बिबाय दे जाबावबायनि सासे बेनिफ्राय जिरा बेनिफ्राय एरफिनबाय नङा होनबा अखा बोथोरबाथाय मा जानो मा मोनो बेल' नङा आरो बिमाया लोमजादों नालाय जोंना ओंखामखौनो जानो हाया जानानै दं नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला एबार देनायखौ होनोसै नों देनायासो नांबावगौमोनदां गेब्लेयासै मा र' साहा फुदुंसै साहाजों गोथाव जानोसै ठंडी का मम्मी बोलो क्या है जानते मैंने कहा मम्मी हाँ बनाएंगे पहले सिखाएंगे ना तो हम हरबाय बिनिफ्राय आं रुनानै लाग्रोखादोंमोन नालाय दहाय रुटियाबो मोनबाय बेखौ फोमोननोसै ओइ मानो होनांगौ होखांबाय साहा जानोसै आङो बेनिफ्राय एसे लनसां रुइखाबाय नालाय मिसा दा माबि मा बुस्थुखौ ओरैजाय गाइखेराबो रेडि साहा लोंसै लोगोफोर सोरबाफोर गोदान नायदोंबावना प्लिज साबस्क्राइब खालामना हो लाइक खालाम शेयार खालाम अखा हानायखाय खोमसि जादों जायाखै जानो जायाखै
차야 자식이다. जानोसै रुखानाय नालाय साहाबो नै रेडिखा साहाबो जानोसैयानो ओमफ्राय बिनिफ्राय आङो गुगुनिजोंबो जानो गोथाव मोनो आरोना सामब्राम बानलु हानानै लाखाबाय बिनि उनाव नै कापआबो रेडि ओरैबो थाव एसे होनाय बोरो ओमफ्राय थाव होयैया नैबे बेखौ दा मोनायाव जानांगौहाय मैफ्रायजों आलु माने जानोसै लोगोफोर नै जाबाय साहा रुटि गुगुनि अखा बोथोराव अखा हाबाय थाबाथाय बेखौ जानो लुबैखायो ना बिनिल' नङा आरो बिमाया लोमजादोंमोन नालाय ओमफ्राय ओंखाम जानो हायाखै लोगोफोर ओंखायनो बानायना होबाय आरो अखा हागासिनोसो दंबावो जानोसै आं लोगोफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयर कमेन्ट और सब्सक्राइब खालामना हो अननानै सोरबाफोर निउ नायदोंबा अननानै प्लिज लाइक कर दीजिए सब्सक्राइब कर दीजिए दोस्तों के साथ शेयर कर दीजिए प्लीज ये घुगनी है ये रोटी है चाय बारिश के मौसम में सो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लव यू